हाय फ्रेंड्स, जेरै नोंसोर मिथिखागौ सासे आईएएस अफिसारनि पस्टआ जोबोर पावारफुल जायो होननानै। जुदि नों बे पस्टखौ मोननो हायोब्ला नोंनो सरकारा गोबां फेसिलिटिस होयो। स' फ्रेंड्स, दिनैनि बे भिडिअआव आं सरकारा सासे आईएएस अफिसारनो होनाय मोन 10 सुबिदाफोरखौ खोन्थागोन। अब्ला बे भिडिअखौ नोंसोरो फुरायै नायजोबदो। स' जागायदिनि। नम्बर 10 हेल्थ बेनिफिट्स। सासे आईएएस अफिसारा गोबां हेल्थ बेनिफिट्स मोनो। फर एग्जाम्पल, जुदि आईएएस अफिसारा माबा मोनसे बेरामजों मोगा मोगिब्ला बिसोरनो हस्पिटालफोराव फ्री मेडिकेल ट्रिटमेन्ट होनाय जायो। बेनि अनगायैबो बिसोरनि न'खरनि सुबुंफोरनोबो फ्री मेडिकेलनि सुबिदाफोरखौ होनाय जायो। नम्बर 9 रिजर्वेशन फर चिल्ड्रेन। आईएएस अफिसारनि गथ'फोरखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों सालायजानाय स्कुलफोराव 60% रिजर्वेशनबो होनाय जायो। नम्बर 8 फ्री इलेक्ट्रिसिटी एंड टेलीफोन कनेक्शन। सासे आईएएस अफिसारा गभर्नमेन्टनि दारै फ्री इलेक्ट्रिसिटी, केबल आरो टेलीफोन कनेक्शनबो मोनो। बेनि अनगायैबो सासे आईएएस अफिसारनो बेनि न'आवनो मोनसे बीएसएनएल लैंडलाइन कनेक्शन आरो मोनसे ब्रॉडबैंड कनेक्शनबो प्रोवाइड खालामनानै होनाय जायो, जाय एकदम फ्रीनि जाजोबो। आरोबाव आईएएस अफिसारफोरनो फ्री इंटरनेट आरो फ्री एसएमएस सार्विसेसबो होनाय जायो। नम्बर 7 सासे आईएएस अफिसारनो सरकारा वीवीआईपी एरियायाव गंसे समायना सरकारि न'बो होयो। लोगोसे न'खौ सामलायनो ओंखाम ओंख्रि संनो मानसिफोरबो प्रोवाइड खालामनाय जायो बे गेदेर न'जों लोगोसे। नाथाय जुदि आईएएस अफिसारा गावनि आलदा न' बायनो गोसोब्लाबो बायनानै लानो हायो। बेनि थाखाय आईएएस अफिसारा जोबोद खम सुदआवनो बेंकनिफ्राय लनबो मोननो हायो। नम्बर 6 स्टडी लीव। फ्रेंड्स, जुदि सासे आईएएस अफिसारा आरोबाव फरायबावनो गोसोब्ला आरो फरेन कान्ट्रिनिफ्राय गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानो सानदोंब्ला गभर्नमेन्टआ स्टडी लीवबो होयो। लोगोसे आईएएस अफिसारनि गासै सोलोंथाइ, आलदा हादोराव थानाय, जानाय गासैनिबो खरसखौ सोरखारानो नायजोबो। नम्बर 5 अनअफिशियेल बेनिफिट। सासे आईएएस अफिसारखौ गोबां स्कुल आरो कलेजफोरनि फांसनाव गाहाय आलासि महरै फैनो थाखाय खावलायनाय जायो। लोगोसे आईएएस अफिसारफोरखौ गुबुन गुबुन रोखोमनि पार्टी, फांसन आरो कनसार्टफोरावबो चीफ गेस्ट महरै लिंहरनाय जायो। आरोबाव आईएएस अफिसारफोरा जाय जिल्लायाव पस्टेड बे जिल्लायाव जुदि क्रिकेट, फुटबल बायदि बायदि मैचफोर जादोंब्ला आईएएस अफिसारफोरनो वीवीआईपी पासबो होनाय जायो बै मैचफोरखौ नायनो थाखाय। बेबादिनो आईएएस अफिसारफोरा अफिशियल बेनिफिटजों लोगोसे गोबां अनअफिशियल बेनिफिटफोरखौबो मोननो हायो। नम्बर 4 सासे आईएएस अफिसारा रिटायारमेन्टनि उनाव लाइफ टाइम पेंशनबो मोनो। नम्बर 3 अफिशियल ट्रिप। सासे आईएएस अफिसारा अफिशियल दावबायनायनि समाव फ्रीयावनो एर'प्लेनजों दावबायनायनिबो पारमिसन दं। बेजों लोगोसे आईएएस अफिसारफोरा अफिशियल खामानिनि थाखाय फ्रीयावनो ट्रेननि फार्स्ट क्लास खथायाव जिरायना दावबायनोबो हायो। बेबादिनो सासे आईएएस अफिसारा अफिशियल ट्रिपआव ट्रेन आरो एर'प्लेनजों फ्रीयावनो दावबायनायनि एक्सपिरियेन्सखौबो मोननो हायो। नम्बर 2 भेहिकल। सासे आईएएस अफिसारनो सरकारा गंसे सरकारि गारिबो होयो। नाथाय बे गारिखौ खालि अफिशियल खामानियावल' बाहायनो मोनो। बे गारिखौ गावनि निजा खामानियाव बाहायनायखौ सरकारा गोख्रोङै बादा खालामो। लोगोसे आईएएस अफिसारनि गारिनि मेंटेनेन्स, पेट्रल, डिजेल जायखिजायानि खरसाखौ सरकारानो सामलायोबो। नम्बर 1 सिकिउरिटी। सासे आईएएस अफिसारनो सरकारनि दारै सिकिउरिटीबो होनाय जायो। आईएएस अफिसारजों जेब्लायबो सानै एबा साथाम सिकिउरिटी गार्डफोर थाफायो। लोगोसे आईएएस अफिसारा इमारजेन्सिनि समाव गावनि आरो गावनि न'खरनि सिकिउरिटीखौबो बानायना लानो हायो। लोगोफोर, बैफोर गासैनिबो देरसिन सुबिदाखौबो सासे आईएएस अफिसारा मोननो हायो, आरो बेनो जाहैबाय समाजाव गोजौ थाखोनि मान आरो सन्मान। स' फ्रेंड्स, बेखिनियावनो आं दिनैनि बे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय।
जुदि नोंथाङा आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनखौबो प्रेस खालामना हो।